खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ दिनैनि फुंबिलिनि रादाबाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गुसुं समनि गेजेराव लाबोबाय गोनांथार रादाब। अन्नानै रादाबखौ जोबजासे नायलांदो। गिबि खौराङाव दङ, दिनै क'क्राझारनि कारगावआव आगुनि मिरु एबसुनि बोसोनगिरि आरो बयजोंबो मान होजाथाव मुस्रि मनेस्वर दैमारिजों थरायना सम्पा बर'नि गोथार जुलिया जानानै थांबाय। गोथार जुलियाव दान्दिसे नुजाथिफैयो बिटिआरनि चिफ प्रमद बर', आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा, आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि, केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म, एमएलए लरेन्स इस्लारि, बिटिआरनि माखासे मावफुं सोद्रोमाफोर आरो एमसिएलएफोरनि नुजाथिनायाव गाजा गोमजायै रायजोआरि जानानै थांबाय। गोदानै जुलि जानाय बिथांमोननो गेदेमा बिथांमोना बोर सारस्रियो आरो हास्थायो जेन' बिथांमोना जिउखौ मिनि खुसियै दैदेनलांनो हायो। जोंनिफ्रायबो आदा मनेस्वर दैमारि आरो बाजै सम्पा बर'निसिम गोथार जुलिनि गाहाम हामलायनाय बावहरनाय जाबाय। झारखान्डआव माओवादी उदखारनि बम ब्लास्ट। माओवादीआ मैया रबिबारखालि झारखान्डनि गिरिध जिल्लायाव थानाय बाराकात दैमानि दालांखौ बमा होनानै गेदेर खहा खालामो। बम होनायनि जाहोनाव दालांनि थासारिया बिदि जायो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। आलादा रायजो बड'लेण्डनि सोमावसारनायखौ गोख्रोंसिन खालामनो आरो आसामनि एसेमब्लियावबो बड'लेण्डखौ सोरजिथारनांगौनि थाखाय 1991 मायथाइनिफ्राय 1992 मायथाइसिम 31 नं सिडली समष्टिनि एमएलए जानानै हारिनि आरो ओनसोलनि गोख्रोङै हाबा मावबोनाय मानगोनां किरण बरगयारि गेदेमाया थांनाय 8 जानुवारि गोबाव लोमजानायनि उनाव आंगो गामि चिरां खुमगुरियाव थानाय गावनि न'आव रुंसारि जायो। गेदेमा बिथांनि गोथार सारादुआव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि मुस्रि खनेन्द्र बसुमतारिनि दैदेननायाव मिरु एबसुनि मोनसे हानजाया बाहागो लाहैनानै बिथांनि मुङै सावरायनाय आयदा किरण बरगयारि दि मेन फर अदार्सनि सायाव बिथांनि मावलांनायनि सायाव फोरमायनानै आरो थांनानै थानाय समाव बिथांनि फारसे गावनि मोन्दांथिखौ फोरमायनानै आगुनि साफ्रोमबो बर' दैदेनगिरिफोरखौनो एबसुआ जेब्लाबो समानैनो मान होयो आरो होलांबाय थागोन होननानै गावनि बिबुंथियाव बुङो। बे सारादुआव एबसुनि आगुनि गोबां बारग' दैदेनगिरिफोराबो बाहागो लायो। बिपिएफ बिजेपि लोगो जानायनि सायाव बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ बाथ्रा बुंदों। बिपिएफनि साथाम एमएलएखौ आसाम आयेन आफादनि फ्लोर क'र्डिनेसनाव लानाय जायो। बे बाथ्राखौ बिजेपि आरो इउपिपिएल मोजाङैनो सावरायलायनायनि उनावसो बे थांखिखौ लानाय जादों, बुंथिदों बिटिआरनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंग्रि लोगोसे सावथुन दिहुनगिरि रिया ब्रह्मआ मनेस्वर दैमारि आरो सम्पा बर'नि गोथार जुलियाव नुजाथिहैदों। मुंदांखा फावखुंग्रिया नुजाथिहैनाय सावगारिखौ फेसबुकआव शेयार खालामना जुलिनि गाहाम हामलायथि बावदों। लोगोसे इउटुबार राजा खुंगुराबो जुलियाव नुजाथिहैदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। दिनै आसाम सोरखारा रायजोनि सनमान गोनां बान्थाफोरखौ रायजो बेंगिरि प्रफेसार जगदीश मुखिनि आखाइजों रानना होयो। रायजोनि सनमान गोनां बान्थाफोरा फारियै मोनथाम थाखोनि असम बैप्लब, असम सौरभ आरो असम गौरब। बे सनमान गोनां बान्थाखौ सा 19 सुबुंफोरनो गथायदों। बान्थाफोरखौ साथाम बर' फिसाफोराबो देरहानो हादों। बिथांमोना जाबाय मनज कुमार बसुमतारी, कल्पना बर' आरो धरनीधर बर'। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासैनिसिमबो साबायखर। अन्नानै भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार खालाम। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय।